Nhìn chết được. Hello लोगोफोर जोबोर समायबाय बार बारनायजों जि साइज जाबायना बार बारनायजों नायदो नै दिनै क्रिसमास 25 डिसेम्बर आरो बे सानै मानसिफ्रा मानो बाव बिदि जिरायनानै थाफैलाबायखो मा नांनानै बाव सानैजों जिरायनानै थाफैलाबायखो बे सानै मानसिफ्रा खाजि जानो फैयाखिसै बिसोरो ओमफ्राय जोंहा जाखांलाय लांसै खाजिया फैद' बाराबो बहाबा थांलायबाय बार बारनाजोंसो समायदोंमोन 이제 그 아니면 이렇게 बिरबायबो बिरबायबो मोनजाबाय मोनजाबाय दा ओमफ्राय माथो खाजिबो मोनजायाखै दाबो मुरिल' मोनजादों मोनजाबाय मादै मुरिखौल' जाहोग्रोदोंहाय रानद' हनै मुरिल' मोनजाबायनो दिनैहाय नै बर'दिननि खाजि जानोसैलाय दा मा खाजि मानो मुरिखौ गारबोखोब्रा मुरि बिसोर फैसा सानदों नै ओमफ्राय नै बिसोरो खाजि जाग्राफोर बिसोर जा दं गासिबो खाजि जाग्राफोर जाहैबाय खाजि जानो लायलानैया गिलास लाबाय मुरि मोनजाबाय ओमफ्राय नै बिसोरो फटक लासोग्राफोर बिसोरो मालाय साजायनाय फटक लाबाय बायनोल' फैनो मानसिफ्रा Merry Christmas. Thank you. जानायावनो जानाय
जानानै जोब्बाय ओरैनो हरदोंलै बेनो जाजोब्बायना दासो दंबायो जेखि होनजायासै लादो बेबायदि हरदो दैया ओंखामजों जानो आरो जाखादोंलै ओंखामजों जानो लानानै माबा जाहैखाबायमोनब्रा बियो हटेलनि माबा दस्रानि दैयालाय दाना गिलासा दैया एसे साहा दंमोन नै गिलासा दंना गैथाय फुननायमोनथाय बिसिनि दैयालाय बारा दांसै जाय सिगांनि लाबोलाय लाबोलाय गैला मानो गैला लायफिनदो दै आलुआ हावखौनो सेवजोबनांगौ आलु होनांगौ आलु दाउखौ जानो मोजां मोनो आंहा आलु दाउ लेबनो होदेरनोबो बारा सम